ट्राइबेलनि हायानो जोंनि जिबन बे हाखौ जुदि मालाया सेनानै लाफैब्ला बे हायाव जुदि मालाया हाबनानै थाफैब्ला जों बहा थांनो खोथा बुंनाय मानसि बिसोरो जे जोङो माने थैलाय बिलाय जोङो एमएलए जाया एमपि जाया एमएलए एमपिआ देरसिन नङा जाथि देरसिन होननाय मानसि बिसोरो दिनै जाथिया बयबो नुबाय माने देग देगनो दिनै बयबो नुबाय जे जाथिया अलखद जाबाय खैफोद जाबाय दिनै बे समाव प्रमद बर'आ दिनै बहा दं बेलाय आंथ' खोनानायाव ओरैसो मिथिदों जोंथ' ओरैसो खोनादों जे माने प्रमद बर'आ जे गरखाफोरखौ ट्राइबेलल' दोननो थाखाय आसाम सरकारनो नो अबजेक्सनसो सिटि हरदों होननानै जों खोनानो मोन्दों दा बबाव दं बिसोरलाय जाथि सेबा खालामनायनि बाथ्रा बुंनाय मानसिफ्रा दिनै बे हारिनि अलखद टाइपआव बिसोर बहा दं बिसोरलाय आसाम केबिनेटआ गरखाफोरखौ बिटिसिनि मोनब्रै जिल्लायाव ट्राइबेल बेल्ट ब्लक सिङाव थानो हानायनि जानाखि सिकिउरिटि बाय प्रटेक्टेड क्लास हिसाबै बियो अननाय जादों बे इलिगेल बियो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव दिनै बे एफा जौगानाय जाथिखौ बिसोरो बर'फोरनिफ्रायबो बिराद जौगासिननाय बिसोरो आरो बिसोरो इन्टारनेसनेलि मोनसे इस्टाब्लिश मोनसे कमिउनिटि आरो बे कमिउनिटिखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव ट्राइबेलफोरजों सौसिनो थाखाय खमथा होनाया बे अननाय आरो बिनि गेजेरजों ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनायनि मोनसे पलिसि होननानै जों सानो बेखायनो बेखौ इमिडियेटलि सरकारा बे थांखिखौ उथायनानै लाफिननांगौ आरो बे थांखिखौ उथायनायजों लोगोसे गोदान मोनसे सिद्धान्त लानांगौ जेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इलिगेल भाबै माने ट्राइबेलफोरनि हाखौ आवग्रिनानै ट्राइबेलफोरनि हाखौ सेनानै लानानै दङ बिसोरखौ थाबैनो होखारनांगौ बे थांखिखौसो लानांगौ ओरैनोब्लाबो जोंहा गुवाहाटि हाइकर्टआ जोंनो मोनसे बिथोन होदों अर्डार होदों आसाम गभर्नमेन्टनो मोनसे अर्डार होदों जे जेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इलिगेल भाबै हाबनानै दं इलिगेल भाबै थानानै दङ बिसोरखौ होखारजोबनांगौ होननानै अर्डार होनानै दोनदों दा गतिके आसाम सरकारा बेखौसो मावनांगौ दा होखारनाय बेबस्थाखौ लानांगौ दा खिन्थु बे गोदान गोदान मोनसे आयेन बानायनानै नों बे ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनायनि खामानि मावनायनि फिसा बेबस्था खालामनायनि अधिकारफ्रा गैया लानो नाङा दा जों बेखौ बिरोधि खालामो जोङो धरनानि हाबाफारि लानो नागिरदों प्रटेस्ट खालामनायनि जों जिखुनु उफाय जों लानो नागिरदों दा खिन्थु नैबे कभिडनि थाखाय कभिडनि जायनाखि बन्द बेनि थाखाय जोंहा एसे अकट पजिसनाव गोग्लैबाय दा थेवबो जोङो बेखौ जेरैखिया मिडियानि गेजेरजों जोङो सरकारखौ नारसिननो नागिरदों सरकारा जाहाथे जोंनि खोथाखौ खोनासङो आरो लोगोसे जोंहा एमएलएफोरबो दङ जोंहा पलिटिकेल लिडारफोर दङ दा जों बिसोरखौ माने खावलायदों बिसोर जाहाथे बे समाव ओरैनो थाया जाथिया अलखद जाबाय जाथिया दिनै खैफोद जाबाय दा बे समाव बिसोर ज' जानानै बिसोर बाथ्राखौ बुंनांगौ बे गरखाखौ सोनाय बे बाथ्राया खुनु दिन गनायथाव नङा बेनि थाखाय बिसोरो ज' जानानै जे गरखाफोरखौ जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव दोनना दोनदों बेखौ बिरोधि खालामनांगौ जों बेखौ हांख्रायो आरो बे हांख्रायनाया अकल पलिटिकेल लिडारफोरनिल' बाथ्रा नङा दा बेयाव गुबुन गुबुन आफादफोरबो जोंहा दङ जातीय आफादफोर जेनेबा दिनै बर' साहित्य सभाबो दङ बर' साहित्य सभाया दिनै साहित्य सभानिल' बाथ्रा सिन्था खालामबाय थानायनि सम नङा बे जाथिया खैफोद जाबाय जेब्ला बे समाव जोङो बबेबा मोनसे जायगायाव सिरि थानानै जों खन्थाइ रनसायनाय बबेबा मोनसे उसुबिदा देखायनानै जों सिरि थानाय बे सम नङा दा जों बयबो आवाज दिखांनांगौ आरो लोगोसे आं बेयावनो दिनै मोनसे प्रश्न खालामदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादबादि आफादनि आफादगिरि दिपेन बर'मोना दा बहा दं बे समावलाय दिनै एथ' जाथिया अलखदाव गोलैबाय खैफोद जाबाय दिनै गरखाखौ नोङो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव प्रटेक्टेड क्लास हिसाबै होबायब्लाथाय बर' जाथिया सेस जानोसै दा दिनै बेखौ जों बयबो प्रथमाव मिथिना लानाया मोजां दा बे हिसाबै दिनै एबसुनि दायथ'आ बांसिनमोन बिसोर दायथ' लानांगौमोन दिनै जे बेल्ट ब्लकआव हाबनानै थानाय जायनाखि माने इलिगेलफोर दं बिसोर होखारनायनि बेब'स्थासो बिसोर लानांगौमोन बुंनांगौमोन खिन्थु बेखौ बुङाखिसै आरो दिनै सरकारा आरोबाव गोदानै बेल्ट ब्लकआव बे जायफ्रा थानो मोनथावथाव माने माबानो गैया बिस्रा क्राइटेरियाफोर गैया बिस्रा जे थानो हाया बिसोर बेल्ट ब्लकआव ट्राइबेलफोरनि बेल्ट ब्लकआव दा दिनै बिसोरखौ दोननो नागिरबाय प्रटेक्टेड क्लास जाबाय बेखौ एबसुआ दिनै बुंनांगौमोन स्ट्रंलि बुंनांगौमोन दा दिपेन बर'मोनहा दिनै बेखौ बुंनो नागारै दिनै अबेबा एमएलए जानायनि सोरबा राजनितिया लिडारनि खिबु खिबु सोरबा माने पलिटिकेल हान्जानि खिबु गिदिंनाय बे लासिं सिं बाथ्रा बियो
दा बबाव दं बिसोरलाय जाथि सेबा खालामनायनि बाथ्रा बुंनाय मानसिफ्रा दिनै बे हारिनि अलखद टाइमाव बिसोर बहा दं बिसोरलाय दिनै गावनि जाथिनिया देरसिन ना नों दिनै गावनि बे पार्सनेल लाबा लाबनि थाखाय खामानि देरसिन फालाय खोथा बुंनाय मानसि बिसोरो जे जोङो माने थैलाय बिलाय जोङो एमएलए जाया एमपि जाया एमएलए एमपिया देरसिन नङा जाथि देरसिन होननाय मानसि बिसोरो दिनै जाथिया बयबो नुबाय माने देग देगनो दिनै बयबो नुबाय जे जाथिया अलखद जाबाय खैफोद जाबाय दिनै बे समाव प्रमद बर'आ दिनै बहा दं बेलाय दिनै सासे चिफ जानानै बियो आसाम सरकारखौ बे बुंनो हानांगौमोन चिफ जानानै जे बे आयेना अननाय जागोन बेखौ खालामब्ला बे आयेनखौ दायोब्ला माने गरखाफोरखौ माने बेलगाव थानो होयोब्ला बर'बादि ट्राइबेल माने माखासे ग्रुपफ्रा बिफदाव गोलैगोन दा गथे जों बेखौ मानिनो हाया बिथांमोना बुंनांगौमोन खिन्थु दिनै बहा दं बिसोरलाय मानो सिरि आंथ' खोनानायाव ओरैसो मिथिदों जोंथ' ओरैसो खोनादों जे माने प्रमद बर'आ जे गरखाफोरखौ ट्राइबेलाव दोननो थाखाय आसाम सरकारनो नो अबजेक्सनसो सिटियाव हरदों होननानै जों खोनानो मोन्दों दा गथे बिदि खालामदोंब्ला बे अननाय बियो रायजोफ्रा बेखौ नोजोर होनांसिगौ दिनै मोनसेनि उनाव मोनसे दिनै रायजोखौ माने जाथिखौ फाननो नागिरबाय दिनै आसाम सरकारा जोंखौ दिनै मोनसेनि उनाव मोनसे दिनै माने नाख्रेब नागिरबाय दिनै बोख्ल'लांबाय मोनसेना मोनसे जोंनि क्षमताखौ बोख्ल'लांबाय बे बिटिआर सुक्ति जानायनि उननिफ्राय दिनै जोंनि क्षमताखौ बिटिसि क्षमताखौ दिनै गोदानख्रे लांफिनजोब्बाय आसाम सरकारा दा दिनै बेफोराव जोंखौ मोनसेनि उनाव मोनसे सेस खालामनाय लामा लाबाय जेब्ला दिनै प्रमद बर'मोनहा बहा दं खालायफिनलाय खिन्थु सिरि मोननांसिगौ बिसोरो दिनै ओंखारनांसिगौ बिसोर दिनै ओंखारना फैनांसिगौ आरो दिनै बेल' नङा दिनै उरखाव उग्रा ब्रह्म जाय उरखाव उग्रा ब्रह्मआ दिनै जाथिनि थाखाय माने गिदिर गिदिर खोथा बुंबोदोंमोन एखेबारे गावजों गाव बिदा फंबायनि गेजेरावनो इभेन जाथि थैजानो गिनानै बुथारलायनायनि बाथ्रासो बुंदोंमोन एनडिपि नुब्लानो होसोजोबनांगौ सिखा लानानै होसोनांगौ होननाय बाथ्रा दिनै बे समाव जाथिखौ बुथारनो थाखाय सोर फैदों हलाय दिनै माने आसाम सरकारा दिनै जाथि बुथारनो फैदों बर' जाथि बुथारनो फैदों दा दिनै ओंखारबोनानै बिथां बुंनांगौ जे रायजोफ्रा सिखा लानानै ओंखारदों रायजोफोर बे आसाम सरकारखौ होसोनांसिगौ बे बुंनांगौ बियो बे साहस जानांगौ दा दिनै बहा दं बेलाय दिनैलाय मानो बुंनो ओंखारबोआखै बि दिनै बिश्वजित दैमारिखौ स्पिकार हिसाबै बे माने जोंहा बेखौबो जोङो बुंनो लुबैयो बे दायित्व दं बेहाबो सासे बर' फिसा हिसाबै बे बुंनांगौ बियो आसाम सरकारखौ इनफ्लुयेन्स खालामनांगौ बियो बे बिल जेब्ला लाबोगोन माने एसेमब्लियाव बे बिलखौ बियो रिजेक्ट खालामना होनांगौ बियो गावनो बे बिलखौ इन्ट्रडिउस खालामोना बेखौ बुंनांगौ बे बिलआ माने हार्मफुल बियो ट्राइबेलफोरनि थाखाय गथिखे बे बिलखौ लाबोनो नाङा होननानै बे माने स्पिकारा अबजेक्सन होनो हायो दा बिश्वजित दैमारिया जुदि जाथिनि सेन्टिमेन्ट दंमोनब्ला बेखौ बुंनांगौ बि दा एसेमब्लियाव आरोखि दा जोंनिफ्राय अनेक जोंनिसिम अनेक फिडबेक फैदों जे जोंखौ दायित्व लाजानो लुबैदों जे आवाज होनांसिगोन आन्दलन खालामनांसिगोन बाथ्राखौ बुंदों रायलायदों जों अनेकनो टेलिफनजों जगाजग खालामबाय थादों दा खिन्थु नैबे कभिडनि थाखाय जोङो माने स्कप मोनाखै आन्दलन खालामनायनि थेवबो जोङो खालामगोन बेखौ जों माने दा सिद्धान्त लादों आन्दलन खालामगोन आरो गासिबो माने जनजातिनि जायनाखि आफादफोर दङ आसामनि बे जनजाति आफादफोरजों जोङो ज' जानानै थाबैनो मोनसे थांखियाव फैगोन जों मोनसे सावरायलायबाय जोंनि गेजेरावबो दा बे ओमफ्राय मोनसे खोथाखौ जोङो एसे क्लियार खालामनो लुबैदों रायजो राजाफोरनो जे गिबियाव नेपालिफोरखौ 1947आव 1 डिसेम्बर 1947नि 5 डिसेम्बरनिफ्राय नेपालिफोरखौ ग्रेजुवेट नेपालिफोरखौ जाय माने मोसौ फिसिनानै जाग्रा जाय माने आबाद मावग्रा बिसोरखौ ट्राइबेल बेल्टआव प्रटेक्टेड क्लास हिसाबै सोसननाय जादोंमोन आरोखि बिसोर थानो हायोमोन ट्राइबेल बेल्टआव हा हु बायनो हायो फाननो हायो बेमोन आरो बिसोर खिन्थु उनाव मा जादों 1947नि उननिफ्राय बांलादेश नेपाल भुटान आरो खाथि खाला रायजोनिफ्राय नेपालिफोरनि माने जायनाखि माबानाय इनक्ल'जमेन्ट जानाय बे बारानिफ्राय बारा जादों बिसोर बांसिननिफ्राय बांसिन जोंनि आसामाव हाबफैदों आरो ट्राइबेल एरियायावनो हाबनानै थाफैदों बेनिखायनो बै समनि आसाम सरकारा 1969नि 27 जुन खालि बे नेपालि ग्रेजुवेट सोदोबखौ दाननानै ट्राइबेल माने बेल्टआव थानो जायनाखि प्रटेक्टेड क्लास बेखौ दानना होनाय जादों बिसोर प्रटेक्टेड क्लास नङा बै समाव बे दा खिन्थु गोदानै दा आसाम सरकारा कौसल खालामनानै बे नेपालि ग्रेजुवेट बे सोदोबखौ दाननानै दा गोदानै आरोबाव माने गरखा होननानै सोसननाय जाबाय जाय गरखा बुङोब्ला गरखाया बिराद मोनसे साम्राज्यबादि बिराद गिदिर मोनसे माने एस्टाब्लिश जन'गस्टि बिसोरो दा बिसोर सभारेन्टि मोनसे
सार्वभौम मोनसे रायजो दङ बिस्रा आरो बिस्रा गरखालेण्डबो बिस्रा दं दिनै आरो गुबुन गुबुन रायजोफ्राव बिसोरो सेटेल जानानै दंजोबो जेरावबो दा गथिखे जोंनि बिटिसि ओनसोलाव बे ट्राइबेलफोरबादि नाख्रेबजानाय गोग्लैसोनानै थानाय जाथिफोरखौ जुदि बिसोरखौ थानो जुदि जायगा होयोब्ला ट्राइबेलनि अबस्थाया गाज्रि जागोन ट्राइबेलफ्रा जोबस्रांगोन गथिखे जोङो जनजाति सुरक्षा मन्थ्रनिफ्राय जोङो बिसोरखौ प्रटेक्टेड क्लास हिसाबै ट्राइबेल बेल्ट ब्लकआव दोननो मोना होननानै जों बेखौ स्ट्रंलि अप'ज खालामो आरो जेसेबां ट्राइबेल अर्गानाइजेसन दं आसामनि बिसोरखौ जोङो खावलायो ज' जानानै खामानि मावलायनो थाखाय दा बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाया जोंनि भबिष्यत बेनो जोंनि थैस' थांस' ट्राइबेलनि हायानो जोंनि जिबन बे हाखौ जुदि मालाया सेनानै लाफैब्ला बे हायाव जुदि मालाया हाबनानै थाफैब्ला जों बहा थांनो जोंनि भबिष्यतआ खोमसि दा बेखायनो जोङो खुनु प्रकारै जोंनि जायनाखि बेल्ट ब्लकनि हा बे हायाव जों गुबुन थानो मोनै हारिखौ दोननो नागिरनायखौ जों सैजो खालामा बेखायनो जों जेसेबां आफादफोर दङ बे आफादफ्राबो दिनै आवाज होनांगौ खोथा बुंनांगौ आरो बेरेखा खालामनांगौ बे गरखाफोरखौ दोननो नागिरनायखौ बेखौ जों खावलायहरो निस्सय नंगौ जे गरखाफोरखौ बे बिटिसिनि मोनब्रै जिल्लायाव ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो हानायनि जुदि आयेन बानायना होयोब्ला बे गरखालेण्ड आरो नेपाल रायजो आरो बेबायदि गुबुन गुबुन रायजोफोरनिफ्राय जोंनाव हाबनानै थाफैगोन मानोना जोंनि एरियायाव गोबां हा दं ट्राइबेल एरियायावल' हा दं आसामाव बुंनो थांब्ला बांसिनै बे ट्राइबेल एरियायाव ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियायाव गोबां हा दं जोंहा फोथार दं रिभारेन एरिया दङ ग्रेजिं फिल्डफोर दङ आरो जे हाग्रा ओनसोल दं दा बेफोरखौ दिनै माने आसाम सरकारा दिनै नोजोर होगासिनो दं बेफोराव गुबुन हारिखौ दोननो थाखाय दा बे सुजुगखौ लानानै बिसोरो माने गरखाफ्रा जोंनियाव हाबनानै थाफैगोन जों बेखौ माने गिनाय दङ आरो जों बेखौ बुंनो हायो निस्सय हाबनानै थाफैगोन बिसोरो बेथ' कौशल बे ट्राइबेलफोरखौल' माने फोजोबस्रांनायनि माने जे कौशल बेथ' नंगौ दा दिनै मानो बिटिसिखौल' टारगेट खालामदों फालाय बिटिसिआवल' मानो नोजोराव गोग्लैदों फालाय बिटिसि ओनसोलनि मोनब्रै जिल्लाखौल' मानो नोजोर लादों फालाय बिटिसि एरियानि मोनब्रै जिल्लायावल' दिनै माने गरखाफोरखौ माने प्रटेक्टेड क्लास हिसाबै सोनो नागिरदों फालाय बेथ' रोखा रोखा नुजाबाय दिनै बे एरियायाव माने बर'फ्रानो बांसिन थायो बे बर'फोरखौ बोरै हेरेसमेन्ट होनो बर'फोरखौ बोरै फोजोबस्रांनो बिनि कौशलजोंथ' बे नैबे गरखाफोरखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो मोननायनि आयेन बानायनो नागिरनाया जुदि आसाम सरकारा गमामायैनो गरखाफोरखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव प्रटेक्टेड क्लास हिसाबै सोनायनि आयेन बानायोब्ला जों ओरैनो थानाय नङा सिरियै जनानै जोङो निरब दर्शक जानानै थानाय नङा जों बेखौ होबथानायनि राहाखौ लागोन आयेननि बेब'स्थानो होन बा जिखुनु फर्जानि हाबाफारि आन्दलननि हाबाफारि होन जों लागोन आरो बेखौ लाथारनांगोन बेनिखायनो जों बयखौबो जों दिनै जोंनि बे माने थांखियाव हेफाजाब होनो थाखाय जों खावलायहरो